हिनजाव नायनोसै होननानै आंखौ दंखायो मानसिया दा थांलाब्राया हिनजाव थांग्रा माखैबा बयबो मिथियो आं थाङाखै दखानावसो ना लांफैदोंमोन बेवहाय आगलिजोंबो नानि सोलोंथार फिसाजो आगलनाबो खानायनि सिल' हिफिलालायनाय सु बोरमा मेन्दानि खोमोन बायदि अख्ला सिखारनि सिनि हाफ गानबोलायनायनि सिल' ओरैहाय ओमफ्राय गावहाबो सिरदार गानलायलाय लोदो मेन्थ्रियाव सालोंनायाव नुखादों आङो आरो बेहा गानलायलायबायनो आरो सासे फैलायबाय सिगांबोला रायदों माबायदिथार दाखालि गिदिर फुदुंब्रा बोराय दासिम दोनलांदो दखाना बिदि गाबोन जास्लायो फिसाजो उलावखानाय फिसा मानै लादोंब्रा फै जा होनबा सोरबो लागोन ओमफ्राय मोनासो फिसाजोआ ओमफ्राय थांबाय नोमाया होनबा बिमाफ्राबा बैसालि गोजासो फैसाल' खंख'नानै लाङो बे फिसाजो लाना फैनायखौ अखानायै हर थानानै थांबा बोरमा बेदर दाउदैया बेसेबा बुरजा लाबाय ओमफ्राय दाना बिसंखौलाया मा खालायो एफा बुरजा दाउदै लाखो मा खालामनांगौ जागोन होनलायबाय बोरमा बेदरखौ लायखांबावबायसो दहाय सेरसेना सिम्फां होयो बिदि लायबावबाय खोथायाथ' गांगौखासै गावखौ माबासिम आं लाया होनबानो दामनो नागिरदों होनो खर थालांसिगोन ओइदिनखालि मा बोराय थालांबाय लादोबाबा लादो बिफायाथ' लायो आगोलनिखौबो लाखानोमोन हिनजावफ्रासो ओरैनो माबा मारिनायसो आदा मारिनायसो हिनजावाबो लाखाया आगोलनाबो बिजामादै सासे मोनबायनो ओमफ्राय सासेया थिफिनबाय मोनजाबावसो बे मानसिया जोंनि देरसिनथ' ओंखायनो उन्दै आजां गाजां गोदो नोंफ्रामोन माबायाव हाग्रायाव दंफां हायलायबा माबा मोसौ दानख' माबा दानख'सो फानोमोननो बियो ओमफ्राय बेनिफ्राय उनावहाय नै नोंखौनो थांबाय हाग्रायाव मोसौ दानख' दंफां मोसौ नागिरना दानख'नानै फानगासिनो तामिलनाडुआव थांबा आंखौनो फानना फैनाय बिदियाव गालाना फैबाय ओरैबायदि जादों थाबाय थायैनो बे थेंगोना दाउ आं नाफामजों थांबाय थेंगोनाहा फार्स्ट खालामबाय जोंहा साराय सारिस' मावबायबो बोथोर खनसे दाना माबा आधार कार्ड भटार कार्ड लाखियोबो मालिकआ गावसोर सानैजों मा जाखो स्रो रायलायखुमानानै आंहाथ' जेनेबा मालिकआ आंखौहाय बांसिन माबायो खादों नालाय आंजों बांसिन रायलायो आंखौ बांसिन मोनो ओमफ्राय बिदिनो एखमबा बक्ससेसो लाङो एक्स' लायो दा बेखौ नों रावबो खिथाना दाला हारसिंसो लाखुमा होननानै बुंनांगौ बे आंबो खिथाया फार्स्ट टाइमाव खिन्थानानै होलांबाय थायोमोन मिथिखायो मिथिनाया होमबाबो जेबो बुङा अननानै होलांनायसो नालाय जायखौ मोजां मोनो बेनो होलांबाय दाना खारनो दावराव जाबाय फैसानि मिथिया दाना मालिकनाव थांनोसै मालिकआबो हरा दाना उनाव मा होनना लायखो सिगाङाव अखानायैहाय बेनाबो आंनाबो हिनजावा लोमजानानै दङ जायो हेलौ फैसाखौ लांफैबाय मोनलांबाय ओमफ्राय गथ'रासै बिदिनो सप्ता खनसे थानानै रायजोफोरखौ मावबाय बेफोरखौसो लानानै हरबायसै आंहासो बदनाम आंसो लाखिदोंलाय आङो मास मोननैसो थांबाय हारसिङैनो आङो आरती सबायदों थेंक इउ सो माच बि ब्र थेंक इउ कमेन्ट नुवाखैमोनलै आं सर जायाखैमोन कमेन्टआ
सरि दै मा होनदों मा आथिं ब्रै बेलाय होनो कमेन्ट सर्ट जायाखैमोनलै कमेन्ट नुवाखैमोन आं दासो नुदों ओमफ्राय आरुथि सफैनो हानाय जोंहा ओमफ्राय मा होनदों ओंखाम जानो थांलायबाय जायाखैलै ओमफ्राय उनाव मा होनदों मा गोमोमो दाउदैसोलै बे हांसो दाउदैमोन ओमफ्राय एम जे अन थेंक इउ ब्र' आरुथि अन गोबाखांबाय एमाव मालाबा मालानो आदसाला नोंखौ र' दाहायसो मोनगोन आं खामानि एम जे जौगा लिंहरलायनो जौगानि नाम्बारा आंनाव वाट्सआप गैयागोनलै बेना उनाव अन थेंक इउ ओमफ्राय जोंहासो होदो जाबार थेंक इउ जाबारजि ओमफ्राय जोंना मा होनदों हाब बे मा होनदों फै थाबाय गैला आरुथिनो मा बुंनो है बिराद मानसि रायलायगासिनो एम जे लिंहरलायनो उनाव थेंक इउ ओमफ्राय एम जे मा होनदों बाला नाम्बार लाना फनखौनो खालामाखै आंनाव सोरखौ होनखोरा मा होनदों माला गोबाखांखो नोंनो गावहा गोबाहैबाय जाबाय न'आव थांनानै इमारजेन्सि थार नामा ओमफ्राय मा होनदों एम जे जै बे फैबाय लागाव खागोन सोरखौबा आया फाग्लासोगा दिनै सोरनि फालामोनलाय नोंनिसोमोन दा नोंनिसोमोन एम इ ब्र' ओमफ्राय एमाव साबेसे लाय दिनैनो गैयालै दिनै गैया लांदां
ओमफ्राय मा होनदों आयु आब' सिनायलाया ना मा होनो सोरखौ होनखो होमबा दिपु अफिसियेल सफैनो हादों हेलौ एमाव आपको सब क्या रिटर्न करो अच्छा रिटर्न मिल जाएगा दीपो ऑफिशियल जी मेरा वीडियो में एक कमेंट छोड़ दीजिए फॉलोवर्स के साथ एलबी के बाद में आपको मैं रिटर्न कर दूंगा ऑल कर लिया मैंने आपको ओमफ्राय मा जों आरती ब्र'नो ओमफ्राय आरतिया मा होनदों आं दिनै मोनायाव थांदोंमोन लाइभआव जौगानाव आं हाबहैनाय जायाखिसै ओरैबो लिङो ओरैबो लिङो ओरैबो लिङो ओरैबो लिङो फनाबो गंसेल' ओमफ्राय जाया एमाव एमजे खौ बावखोना माखो नोंलाय बावाखैलै एमजेखौलाय मानो बावनांगौ एमजेनि कमेन्ट फरायगासिनो आङो ल'गासिनोमोन जौगायानो ओमफ्राय माथो दोनथ'नायनि आनैसोआ आंनिसो होनदों दाना गावहा खनसे बारसन हरबाय एफा गोबाव गोदोना थानानै आं मोनजालाय होमबालाय ना नों बेनि उनाव लानोसै आं मोनथिया नोंसोरसो मिथिगौ बिदिखौ नैलाय मानसियाबो सफै थुनथुलि फैदों नामा ना दिनै मोनायाव नुवाखै आरो नों थुनथुलि दङ र' अनलाइन दङ माबा नाइट रिप्लायाव अन दोनदोंना बेयो आं मिथिया होमबालाय नोंसोरनो सानैजों सिलायलायदो सोर लाग्रो दा मोनायाव थुलि लायो ना नों लायो दिनै हले नोंनि फालासोमोन आरो ओमफ्राय असान सोर जालायखोलै असानालाय फाग्ला लोंना मा होनदों लागावखादों माइरि मैयानि दिनाव जौगाया आइया लोंदोंसो आरो ओमफ्राय एम सना हेलौ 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 ओमफ्राय मा होनदों थेंकिउसै एम सना आंनि लाइफआव सफैनो हानाया गोजोननाय थाबाय ओमफ्राय मा होनदों लेंहरलाय एम जे जौगाखौनो ओमफ्राय मा होनदों एम जेआ ग्रामारल' होयो माइरि मैया फाग्लासो जागोनलै बेजों
मा रायलायबाय थादों आंखौनो हनै बैलायनो माथो सेलायदों होनलाय होनाखैलै नो मा होनदों मा रायखुमाना मिनिदोंनो रायखुमायाखैलै नोंखौ मानो रायखुमालाबायनो जानोलै सिनायदों मोजाङैनो थुनथुलिसो ओनदां बार बारगोन मा बारगोन एम सनायानो आरथि र' जोंना मा होनदों थुनथुलि आनैसोआ होथोंसै दे होनो ए दे मिलायबालाय मिलायबायसै आरो माथो ओमफ्राय उन अन थेंकिउ ओमफ्राय मा होनदों एमजे थांबाय नामा होनो ओमफ्राय थुनथुलि जौगाखौ लिंहरनो बिजि नालाय आंना मा होनदों बिजिमोनलै आंना आं ए दे एमजे नो मा होनदों हारथिया र' आं एसे इसेल' गासिनो दे फाग्लासोलै जौगानो सर मारबाय ना बियो गावना गैया पासन मिक्स हाय हेल' गुड आफ्टारनुन समायाखैलै थुनथुलिखौ देलायहोनां एसे नैलाय दाउला राजा फैलायबाय दा बेनोखा दाउला राजाया जाफैखालायबाय माखो है एमाव मा सिरि रायज्लायगासिनो आङो ओमफ्राय मा होनदों नै फैमारबाय सुनिया नो मा होनदों एमपायार अफ इन्टारनेसनेल बाट मेन थेंक इउ स' माच अच्छा ऑल है ना नहीं है आपका नेटवर्क प्रॉब्लम है मेरा अच्छा फर्स्ट नो मिक्स जी मेरा वीडियो में एक कमेंट छोड़ दीजिए फुल वर्ड के साथ मैं एलबी का बाद में आपको रिटर्न कर दूंगा
दा जोंना एमजिया मा होनदों एबार हले नागार मा होनदों नागारला बे एल' हरजोबसिगोन बहा एल'गोन फात्ताखौनो मोननाय नंलानो आर'थि गाबबायसो आरोना ओमफ्राय जोंना सना एमन थेंक इउ ओमफ्राय मा होनदों दाउला बेगर जोंना मा होनदों जाब्लाथाय दाउला बेगर जाब्लाथाय फिसाला मोनोनो फाग्लासो माथो जा फाग्ला गोजालाय गरनै माने गोनांफ्रा आंखौसो रायखुमागासिनो ओमफ्राय एमजिया मिनिहरबाय आरोना ओमफ्राय आर'थिया मा होनदों बारखोनो फाग्लासो ओमफ्राय आर'थिया मा होनदों थुस रायखुमायाखै आंनो मा होनदों आर'थि खुरै गोनांखौ ना मानो गल गल जाखोना माखोरा आरो कमेन्ट फैयाखिसै सासेनि फैदोंमोन माथो दाउला राजा मानदों सोर मोनायाव एर'नो हानाय खनबेसे हानाय नोंसो हागौलै बिदिखौ न'आवथ' थुखा एल' नोंसो हायो बाल ओमफ्राय रुवा दानखावफोरखौ मोजां मोनथारोनो दाउला आग्ला गोजासोलै बिसोरो थेंक इउ मा होनदों नोंहालाय सोरखौ सोरबा रुवा दानजानाय दं नामा हो एमाव जानलै नागिरदो ओमफ्राय एमाव अनलायनो आंहासो उल्था आंखौसो होनना लाबाय जाम्बानि अन एमाव अन ओमफ्राय बिरलाय एम सना दं बेलाय एम सना दं दाउला होनदों आरोना ओमफ्राय मा अन थेंक इउ ओमफ्राय मा होनदों नागिरो हमारा सहाना हेल' हाय
थैंक यू सो मच मेरा लाइव स्ट्रीम में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया आप लोगों का ओमफ्राय एमाव गरलाया आंनि लाइभआव फैयाखै ना खयथायाव होआ नोंलाय टाइमानो बेस्थ' जागासिनो नै फाग्लासो ओरैबो लिङो गला बे एबारनो एमजिया ओमफ्राय विजय रॉय ब्लॉग आ गया हमारा थैंक यू सो मच मेरा लाइव में आने के लिए बहुत बहुत शुक्रिया इन हिंदी अच्छा ओमफ्राय दाउला राजा मा होनदों नै फैमारबायसो र' दानजानाय गोनां उनु सासेनो होजागोनलै नोङो उनावसो र' ओमफ्राय मा होनदों दाउला हर गेजेराव थानो मेगना बोरैबा जादों आंनानो मा होनदों थोद आं दहायनो फैखानाय मा होनो दोनदोंमोन दहायनो दंखायो सार उनाव ओमफ्राय मा होनदों उनाव थेंक इउ दाउला नुदों हनै माबाया माबानो कमेन्टसो लिरनो मोनाखै ओमफ्राय दुलिनाव सेकेन्डसो थादों आं ओमफ्राय मा होनदों थेंक इउ विजय जी फ्रेंड नहीं तो फ्रेंड कर दीजिए मेरा को सब कर दीजिए प्लीज मेरा वीडियो में एक कमेंट छोड़ दीजिए फुल वर्ड के साथ मैं एलबी के बाद में आपको रिटर्न कर दूंगा जोंहा दाउला राजाया मा होनदों उनुआ सुथि हैजाबायनो एमाव रुवा बौनाय मा होनदों जाबाय सुथि हैजाबायनो एमाव बौनायखौनो ओमफ्राय जोंना सनायमन थेंक इउ मा फिथाइ बे जानोलै मा फिथाइ जाखो बेलाय थुदस आं सिनायालै बेखौ मा फिथाइ बेलाय मा फिथाइ बे दाउला राजा मासि मोजां नायनोनो ओमफ्राय उनाव एमाव मारै थानो हायो मोनथिला आंनो माखौ आंखौ होनदों मा मोनायाव थानायखौ
आं 3 घन्टासोल' उन्दुनाय जादों दा दिनै मोनायाव। ओइ ओंखामा नोंसौनियाव बोरै उखैनाय बारा मेगनजों थाबायदां ओमफ्राय MJ मा होनदों उनाव MJ मा माबा नों नायबाय थायो नामा ने उनु अन ओमफ्राय दाउला राजाया मा होनदों बुरखाय बुरसि खालामनानै नांसिगोन आंहा ओइ जानो दानबाय उनु अन आरुथि सना एम अन थेंक इउ मा होनदों उनु अन सुनाया दिनै मोनायाव मा होनदों एबा जाथ'ना जाथ'वा आं जाथ'वा गोबादोंनो माथोनो बिदिसो सुवाद ओमफ्राय मा होनदों बेलाय उनु अन थेंक इउ ओमफ्राय अखाजेर ओमफ्राय हाय क्रू सा आं मिथिला सोरनाव थांसै ओंखामा बोरै बेनालाय गोदौआव जाबाय नामा विजय जी मैंने आपको ऑल कर लिया एलबी का बाद में आपका वीडियो में कमेंट छोड़ दूंगा मैं आया आय गोलैबाय दा बिमा थिखोहरगोन दोनथ' बेलाय ओके लाइक डाउन सब्सक्राइब व्हाट फुल मत लिखना प्लीज ओमफ्राय अनुराधे जय जी सब्सक्राइब व्हाट फुल मत लिखना मैंने आपको ब्लॉक कर दिया ज्वाइन कर लो आरती अन ओमफ्राय उनाव मा होनदों दाउलासो नागिरदोंना ने ओमफ्राय जोंना सोर सफैनो हादों अनमल बाबु सभी दीदी और भैया मेरे भी सपोर्ट करी ओके सपोर्ट मिल जाएगा चिंता मत करो आंलाय नङा नामा हो ना नोंबो दाउ मा होनो दरनैसो दं नामा ओमफ्राय एमजेआ ब्रा उनु जों नुथारैना नै मादों नायनो ओमफ्राय सभी यदि और या हमें भी जाग्रोदो दे एमजे होमबालाय आरती
अन अनु नामनि बेरोना ओमफ्राय जोंना MMB Pro अन एमसना अन थेंक इउ वीडियो जी 1-10 को ज्वाइन कर लो, वापस रिटर्न मिल जाएगा। थैंक यू सो मच ऑन रहने के लिए। RTO ऑन अमल बाबू जी चला गया क्या? है तो कमेंट कर दीजिए। दिङा सौफैनो हादों माथो। थेंक इउ दिङा ब्र। उनो अन RT अन दाउला सोरखौ बारनो रोलायखो बे नो अन RT अन एमसना अन मा ओंख्रि जाखो एमसना? बहा दं? MMB Pro अन थेंक इउ RT अन उनो अन RT अन थेंक इउ ओंख्रि संहरबा माबा संहरलाबायबायलै मा ओंख्रि होनदां सना एम RT अन खोनायाखै नामालै फाग्लियालाय गैया सालाफ्रा मैया खस्थ' खालामहैबाय सानै मानसि गैयालाय दा गाज्रि गोजा सालाफ्रा सासेयाथ' दिनै मोनाव थाखादों थानाया मासेया गैया
ROT on. Thank you. Oh. On. Thank you so much. लाब गैया ओंखायनो एमावनो दा मोनाव सोलाबखे लांखालाबो आङो थांखालाबो आं टुनटुलिनाव थांसै आरो बेनिफ्राय दस्रानाव बारखाला आङो एसएमआ फैयो दै एसएमनाव थागोन आङो 7टायाव होगोन ना बियो दिनै न'आव थांदों बे ओंखायनो फैयाखै गारियावसो दं खोमा न'आव थांबाय बियो आंथ' ओरैनो मा होनदों होगाना हगारना दोनगोन बाल देर घन्टायानो जाहैखादोंदां ओमफ्राय मानसिया एफा बुरजा दं सासेल' खोन्थालायबो नै नेटआ जालालाय फाग्लासो on ROT on Amsona on thank you ओंख्रि सोंनायाव खोन्थाहरथायाखिसै हले सालदारा सार्स हाबा जागासिनो उनुआलाय मा ओंख्रि उनु गावदां मा ओंख्रि ओंखारना हाबफिननो सयाबिन आदसा दासो खिथाहरबाय आरो नों बेखौनो साथामनाव खिथाहरदों होनबाबो उनुनालाय मा ओंख्रि आर'थियालाय माजों सोलाहैखो मा खालामदों एमसना मा खालामदोंनो जानो दिनै माबा इन्टारेस्ट गैया जाथारदों मानसिया मा होनो माजों सोलायखो होनदां
सोलानो मोनाखैलै आं दाबो न'आव थांसै होननाया दाबो सोलाबनो मोनाखै आरो नोंना नायनानै ओमफ्राय दाखिनियाव दै होबानो दै सिसिखौ सारस्रि हरफिनबानो जायोमोन ना नोङो मा बुरजा जादों मिटिंआवसो दं आं ए ओंखायनोथ' माया अन ओमफ्राय एमबिब्र' अन आर'थि अन थेंकिउ ओमफ्राय एमजे सफैनो हाफिनबाय आरोना आहाम दासो मन' खांदों आंहा गोदोनासिमनो लागाबाय एमजे ब्र' माला माला होयो नोङो नोंनाबो टाइमानो थिग गैया दे लागावनांगौसो नोंखौबो माला माला दोनो माला माला होयो फात्ताखौनो टाइमखौ थिग खालामना ला टाइम मिथिखायोबा खनसे नायना हाबहैनो हायो दाख्लैनिफ्रायनो नायगासिनो आं बेखौ एखमबा दोननाय बिदिल' माबाल' गोमबाय थायो आरोना एखमबा होयै र' अन दं गय जाबा मा होनदों खनसे स्राय जाना लागोरनि आल्ला 7टा PM होयो आदसा बिदिसो दाना जानोसैलाय ना हनै एसेमाबो 7टायाव होयो नोंहाबो 7टायाव होनोसै जानोसैलाय दाना बेबायदिनो एमजे नोंबो दं माथो नो खोनासंगासिनो दंखायोमोन नों मानसिया ओंखाम जाखांबाय ओंख्रि नाजों टमेट'जों ओमफ्राय हो ना गोरि ना गोरिजों टमेट'जों ओइ खोनासंलाय मासे मोनसे खोथा आरो थिब्र मा बुंनो नागिरखोलै मा खोनासं ओमफ्राय मा होनदों दैलि बे टाइमावनो होयोरा आंनो लोगोखौ मोनसननो नागिरा एखमबा ओमफ्राय
दाख्लैल' खनसे लोगो मोनदां हाबहैनानै नायनोसै दोननायखौल' लोगो मोननोसै बिदि जायो आरतिनावनो 6 माबासिम थायो आं 6 PM सिम थायो आं फुरा 7थासिम थायो हारसिंबाबो थमब्लेट थाना होयो आं बेनाव ओमफ्राय आंना नेट जायालै एमजे बे आयाव मा होनदों मन' नायखाय लाइभआव मानो मा होनदों मन' जाखांनायनि लाइभआव मानो हाबो मानसिफ्रानो मन' जाखांनानै लाइभआव हाबनायनि टारगेटआ जाहैबाय गावसिनि भिडिअ'खौ वाच खालामनांगौ आरो वाइटि माबा लादोंना होलाय डलार नांगौ बिसोरनो आंथ' मन' जाखांबाथाय एलबिखौनो बन्द'सो खालामगोनलै होआलां एलबि टिभि मन'नि थाखायसो होखादों आङो मा होनदों आं गाबोन सोलाबनाय नङा दांनो नों रिजार्भ दं नामा दे रिजार्भ एमाव थगाय जायो बियो बाला माखौ थगायनो एमाव थगायजायो बियो बाला उनाबो जाथारसै दै खिन्थु थांथारसै बेनाबो अन ओमफ्राय एमाव गोदान फोरजोंसो लोगो जानांगौनो बिदिसो खालामखासै ना र' गोरलै थेख्ला हागोन र' उनाबो थांथारसै 2000नि बारबाय खोमा बेनाबो राधे ओमफ्राय मा होनदों मानो आरति ब्र' होनो राधे थेंक इउ स' माच ओमफ्राय मा होनदों ला बेथाव खारना मा लाला लुला बेलाय सोरनाव थाङामोन नोंलाय सिख्ला साइसखौ नायनानैसो हाबहैखायो सुवादा हिनजावफोरना थाब मन' जायोलै जानायाथ' जायो सिबाया उनना 3 years जाबायनो खालामनो हाबा देग्लाय खालामनो हागोन आरो बे गावबो एलबिखौनो मोजां होआमोन आगोलाव मालाय सेंग्राफोर दंखायोलै सिख्लाफोरनानो जोंहा गैया आरोना बोरायफ्रा सिख्लाफ्राबो रायसनला जोंखौ रावबो मा होनदों बुन्दाफ्रा बांसिन जोफोरखो बारसिना ओंखायनो अनुराधे
नोङो सर्ट स्टप नो उनाव रादे ओमफ्राय मा होनदों हागौहाय आं खनसे उनखौहाय ओमफ्राय मा होनदों रादे उनाव थेंकिउ मा होनदों लाल स्टप नो रादे थेंकिउ ओमफ्राय मा होनदों साब खालाम बोबाय थाला एमजेनो बे जाबावबाय बे बाबाय सखानानै अज'खा गुजों बायस'नानै बिदि जाबावबाय बिब्र अन थेंकिउ रादे दोद लोमजाया गार लोंजायो नामा लोंजाया लोङा लोङा होनदों लोमजाया गारा लोङो नामा रादे थेंकिउ बिब्र अन ओमफ्राय एमसना मा होनदों आं मा होनदों दखानदारफोरखौ दोनलांनोसै उनु जोंना एमजेआ ओमफ्राय मा होनदों आं खोनाया मुड अफ लोमजाबा लोमजायो नामा लोमजाबा लोमजालाबायो मुलिया मोखां जादोंबा फैगोनबो सुग्रोनानै मिथिगौ on Ortion थेंकिउ MMB ब्लग on थेंकिउ ब्र आरथि on 2 PM MJ नो PM आरथि उनु आं खुरखांदों ओंखाम मिस्ट्रिफोरनो बाबा आइ लेबु खाहैदों
बिबारि सफैनो हाबाय हाय लाइक डन थेंक इउ मा खबर मोजाङानो मा थाब बुंलायो कमेन्ट लिरनाया अफ खालामाखैला आं किपेड माबाखौ ओमफ्राय मा होनदों उनुआ सोरबा बांगाल मिस्ट्रिजों थोलायनो बाला ओमफ्राय मा होनदों उनु अन थेंक इउ बिबारि अन थेंक इउ स' माच बि ब्लग्स अन थेंक इउ ब्र' आं अमानो आदार हैनोसै दे मा होनदों माजों मोजां खोनादों दे माखौ मोजां खोनाखो 1 घन्टाल' थाबाय आं दे अनु हागोन ना फा नों बांगालखौ मा होनदों हागोनफा नों बांगालखौनो बांगाल नङा मिस्ट्रिया बाङालिसो दुलि सनानो मा होनदों मैथा खावब्ला जालायबाय नै बिबारिया मा खिफिदेर बोखो दुलि सनानो मा होनदों आरथिनो ओमफ्राय मा होनदों एमजेआ उनु माथो जिल' खायो थांबायनो बाङालिजों नोङो फाग्ला जोलै मा होनदों अननो ओमफ्राय मा होनदों मा ओंख्रि जाखो गुमायनो ओंख्रिया जानोलै मा ओंख्रिथाय आं खबर गैया जाथ'वाखै आङो बिबारि गावदां ओमफ्राय मा होनदों मा ओंख्रि दुलि सनानो आर'थिया ओमफ्राय मा होनदों मैथा खावब्ला नोंहासो खिफिदेर हैया आंनावनो ओमफ्राय मा होनदों बयलार आलु मैथानो दुलि आंना नों मिन्थिखाया नों आंखौनो ओमफ्राय आर'थिया मा प्रब्लेम आंना दुलिनो
मा होनदों दाउलायाबो गैला अबावबा जोना गोदान नागिरहैबाय थाखायालै बियो ओमफ्राय एमिलि ब्रन थेंक इउ बबे 칭치길래 ओंखाम जागारनोसैलै आंबा खामानि दंलै अन खारजोबखासिगोनसोलाय एबाराव थिं थिखोनांगौ न उखुमाव सिखादों आं मैथानो
와카이는 지나
दैबो सफैना दोननानै थेंखियाव आं सोलाबफ्लांनांगौलै कमेन्ट फरायनायाव खारबाय नामानो कमेन्ट नायनो सोलाबथ'नाय नंला आं खामानि दं आरोना माला लोमजाखो दायो खोना होदो दे ओमफ्राय ओंखारजोब्बाय दौनो नाङा ओंखारहोजोबनांगौसो बे दाउसा फिसाफोर दंबा सिन्दुरफोरजों गांगाम होजोबनांगौ ओंखारहोजोब मालानिफ्राय लोमजाखो लोमजादों दाउसा दिफुराफोर गैया मासे लानानै थांदों दिफुरा मासे दङ माबा मुलि दौनो नाङा बिदि ओंखारनायाव ओंखारहोनांगौसो बाजाहो दादौ बे खुगायानो गोथावनाय नङाबा ओरैनो रानख्रबख्रबखा बे खुगायानो जानो सुखुवाबा जेबो जानाय नङाबा ओंखारजोबथारबाय गासिबो लासैनो बे सिथरा दुंबाथाय दुंग्लाया जोबाबो खाथिया ओंखारजायाखै दाबो सिथरा ओंखारसिगोन दाउ माबानानै जानांगौमोन ओंख्रि बानायबासो बे एम्फौ मोनजाबा साबसिन जाबाय बे खुगायानो जेबो थावा बे गाइखेर दादौ सावराबो नाबो दाहाय सासे लोमजाखांबाय आरो दा सासे जालायबाय बोथोर सोलायनायनि माबादों दा बेखौथ' होनदां जाग्राखौ जाया जेबो माबाखौ साहाखौनो लोंनोसो नाङा थान्दाना रायफोरा बे जाग्राखौ जाबासो
그럼
सुग्लाया हाय बियो सिथरा सुग्लाया दा सुग्लायनाय हिनजाव सुग्लाया बिलाइ दाखालि जों न'आव थांदों आरो बिराद दां सुग्लायनाय हिनजावबाय सुग्लाया सर ओंखारखांजोबखानाय दा बेखौनो नायनानै थाब खुगा खुगि आथिं फारसे आखाइ ओंखारदों मानसिया दासो एसे ओंखामा ओंखाम जायो दा बेबो लोमजा गाखांबासो ओंखामा खांबासो जानो हासिगोन आरो बुजुबावदोंसो बुजेबावदों माबानो हायो 너 한국 같이 가요. 이 하는 거 된다. 하나의 반장이나 만들라. 나와는 이 만들이 너무 괜찮아지. 예, 빠그야. 진짜. 뭐야?
थेंक इउ 15 मिनिट बाखिमोन आरोना राइट आं दुगैनोसै अन दं अके आंबो दोनखानोसै र' 4 मिनिट माबा 1 hour 50 मिनिट फुरा खालामसै 4 मिनिट थाबावनोसै नावथे अन थेंक इउ आं सालायदों न'आव थांबाय होनना सालायलायबाय बाय बाय आं दोननोसै गासैनिसिमबो